बयनिसिमबो सिगाङाव आं खुलुमग्रोबाय। दिनै बे दसे सम बेयाव जों प्रेस मिट लानायनि मेन उद्देश्यआ बेनो, मोनसे बुंनो गोनां खोथा जोंहा दङ, बेनि थाखाय बेयाव जिरायनाय जादों। बेनो जाहैबाय थांनाय साननैसोनि गेजेराव सासे सुबुङा माने ससियेल मिडिया गोबां बिदिनो अफप्रचार माखासे फेसबुक इउटिउब माने बेबायदिनो मिडियाफ्राव माखासे खोथाफ्राव बुंलाबाय थादों, माने ओंथि गैयै माखासे बाथ्राफोर नैबेखौ लानानै एसे बुंनो सानदों। बेनो जाहैबाय बिथांखौ खान्दा होननानैहाय बयबो मिथियो आरो बिथांनि नामा बिग्रायबो। बिथाङा खान्दाया जे थांनाय साननैसोनि गेजेराव इसिबां मा प्रेस मिट बा इउटिउब फेसबुक मिडियाफ्रावहाय बिदिनो खोथा बुंलाबाय थादों, बुंसोबाय थादों, बेखौ लानानै जों फंनैसोबाबो बिनि बिसयै जोङो माखासे क्लियार खोथाखौ जों बुंनो सानदों आरो। दा खोथाया जाहैबाय बिथाङा बे जि प्रेस मिटखौ होदों, आं बिथांनि माखासे मिनिं माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ आङो मख'नानै बिनि एगेन्स्टआव आं एक्सप्लेनेसन होनो नागिराखै, माने बिनि बुंनाय बाथ्राखौ बख'नानै आं माखासे खोथाखौल'सो आं बुंनो सानदों। बे जि खोथाखौ बुंदों आं बेखौ बुंला, थारमाने बिनि सायावहाय आं फंनैसो खोथा बुंगोन बेखिनि। दा बेनो जाहैबाय बिथाङा सासे इउनाइटेड फरामावहाय बियो मेम्बार हिसाबै दङमोन, नाथाय बियो इउनाइटेड फरामावबो बियो फुलि मोनसे सार्भिस बिहा गैया, बियो कन्टेक्टबो गैया एक्सुवेलि, बियो आरो मोनसे टाचबो गैया। बुंनो थाङोब्ला बियो ओरै बियो थानानैहाय खोथा बाथ्रा गोबां बुंलागासिनो दङ आरो फराम हिसाबैबो बेखौ बुंनो थिननाय जायाखै। दा बियो पार्सनेलिटि जुदि गाव बुंदोंब्ला बे आलादा खोथा, खिन्थु बे माखासे एक्स एनडिबि हिसाबैबो बे बाथ्राखौ बुंबाय थादों। गाव आं एक्स एनडिबि होननानै बुंबाय थादों, खिन्थु गावनि एक्स एनडिबि खोथाखौ लानानै बुंनाय थानाया बे गावनो गावखौ उरायनानै बा एक्स एनडिबिफोरखौ माखासे असनमान खालामनाय जादों आरो। दा बेफोर खोथाया माने मोजां जुक्ति जायाखै। दा बिथाङा गोबां राजनितिनि खोथाबो बुंलांदों। दा पार्सनेलिटि गाव हारसिङै माबा मोनसे पार्टिजों माबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों जयनिं जानानै बियो बेजों लोब्बा थानानै बिनि मेम्बार जानानैहाय एसे बियो लिडार दैदेनगिरि जानानै माखासे गोबां खोथा, सोरबा दा दैदेनबाय थानाय सोरबा प्रमद बर', गबिन्द बिथांमोननि गोबां खोथा बुंबाय थादों। दा बेखौहाय बिथाङा पार्सनेलि गावखौनो गाव माने मोनसे पार्टिनि जानानैहाय बुंनानै लानानै बियो खोथाखौ बुङोब्ला बे आलादा खोथा, खिन्थु बे एक्स एनडिबि हिसाबै बुंबाय थादों आरो। दा बेखौ जों मोजां मोनाखै, जों हामजानाय मोनाखै। बिथाङा बिदि बुंनाय बाथ्राया गोबां गोरोन्थि दङ। दा बिनि थाखाय आं बिथांखौ खावलायदों, बिथाङा माने गावनो हारसिङै पार्सनेलि माने मोनसे पार्टियाव हाबनानै जयनिं जानानै बिथाङा बुंबाय था, बेयाव जेबो आपत्ति गैया बुंनांगौ। बियो मा बखियो बे बखिबाय थादों, खिन्थु एक्स एनडिबि हिसाबै दिनै बियो गोबां खोथा गाज्रि खोथा बुंदों, खिन्थु एक्स एनडिबिया दिनैहाय लाजिनांथाव बा लाजिनो मोननो गोनां बेबायदि मोनसे परिबेस फैदों आरो। दा आं बेखौनो बुंनो सानदों दि दिनै बियो बहुद खोथा बुंबाय थाबाय। जोंथ' सोरबा फराम हिसाबै जोङो सोरखौबा पलिटिकेल पार्टिखौ जों बखिनो दिनै जों थोनाखै आरो बखिबाय थानो जों बिदि बुङाखै। दा बेखायनो बिथांखौ आं खावलायदों जे बिथाङा जुदि बेबायदि बखिनोब्ला बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टियावहाय बिथाङा जयनिं जाग्रो, आर'नाइ गान, बिथाङा सासे मेम्बार जानानै बिथाङा बुंबाय थाथों। आं बेखौ खावलायदों बिथांखौ दिनैनिफ्राय, जाहाथे एक्स एनडिबि हिसाबै बिथाङा बुङा, आं बेखौ खावलायदों आरो। दिनै जोङो मोनजानाय मोनजायैखौ लानानै बिथाङा गोबां गेसाव गोफोन खोथा बहुद खोथा बाथ्रा बाहायबाय थादों, जाहाथे बेखौ बुङा। पार्सनेलि बे बुंबाय थाङा, खिन्थु एक्स एनडिबि हिसाबै बे दा बुंथों। बेखौ जोङो एसे गोख्रोङै बिथांखौ जों बुंहरनाय जायो। दा बिथाङा पार्सनेलि बुंबाय था, बेखौ जों आपत्ति गैया। दा बियो गोबां खोथा बुंलांबावदों, आं बिथांनिसिम बेखौ खावलायबाय, बियो एक्स एनडिबि हिसाबै दा बुंथों। बिथाङा बुङोब्ला मोनसे एसे राजनितिक पार्टिजों लोब्बा बा जयनिं बा मेम्बार जानानै बे बुंबाय थाथों। बेखौ आं बुंबाय, फार्स्ट अफ अल सिगाङावनो आं बेखौ बुंग्रोबाय। दा बिनि उनाव बियो गोबां खोथा बाथ्रा बुंबाय थादों, जे गाव खामानिखौ मावनो हाया, जे गाव खामानिखौ जेबो बियो मिथिया, बे बाथ्राखौ बियो बुंबाय थादों। गोबां बाथ्रा बियो बुंबाय थादों। दिनैहाय मोनसे एनडिबि जानानै बुंनायाबो बिहा मोनसे थांनाय सानदों जे बियो माखासे केसनि बेलायाव खोथाखौ मख'दों। दिनैहाय रन्जन दैमारि सारनि बेलायावहाय बियो बेखौ मानो बख'वाखै, बेखौ मानो बियो गवाखै, बे खोथाखौ बुंनो हादों। जेबो मावाखै, सरकारा जेबो बेयाव बख'नो गोसो गैया, जेबो मावाखै, केसनि बेलायाव जेबो खामानिखौ मावाखै, जेबोआनो गैया अफिसियेलि। बे बहुद खोथा माखासे बेफोरबायदि खोथा बुंदों आरो। दा बेखौ आं बुंदों जे बिथाङा बेसेबां मिथिगौ बेखौ आं मिथिया, खिन्थु दिनै केसनि बेलायाव बेसेबां सोर खस्थ' खालामदों, सोर मा मावबाय थादों, बेखौ साफ्रोमबो जोंनि
फरामनि मानसिया मिथिखायो आरो साफ्रोमबो एनडिएफबिआ बेखौ मिथिखायो दिनै सरकारा दि बेखौ बख'नो गोसो दं गैया बेखौ साफ्रोमबो मिथियो दिनै आयेना आयेन बे आयेनजों थांगोन बियो दिनैहाय सोरबा सरकारा गबिन्दआ प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होननानै बुङोब्ला गाबोननो गहोनांगौ होननानै बुङोब्ला बे जाया बेयो आयेना आयेन बायदि बे थांगोन आरो बेयो जाबाय थागोन बे सोलिबाय थागोन बे आयेन बायदि बे गहैगोन बेयो सानसेब्लाबो गगोन दिनै गाबोनब्लाबो बे गनो हागौ दा बेयाव नोंहा सोरखौबा माने पार्टिखौ दुसिबाय थानानै जोंहा जेबो लाब गैया दिनै नोंथाङा रन्जन दैमारि बिथांखौ बजानो लुबैदोंब्ला दिनै बिथाङा साननांगौमोन जे दिनै मानो सरकारनि अपोजिट सोरखौबा अपोजिटनि जों बुङोब्ला बियो मोजां मोनगोन नामा दिनै सरकारखौ बख'नो थिनदों सरकारखौ जों रायोब्ला जागोन नामा बेथ' मोनसे जुक्तिनि खोथा नङा जोङो सरकारखौ जोङो फुरायनांगोन जोङो बुंनांगोन सरकारजों जों रायलायनांगोन अब्लासो जों मोनसे पजिटिभ मोनसे लाइनाव फैगोन जों दिनै सरकारनि एगेन्स्टआव थांनानै जुदि जोङो सरकारखौ मोनसे धरना होनानै मोनसे गाज्रि बाथ्राजों रायनानै जुदि जोङो रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरोबा बेथ' जोंनि थाखाय जुक्ति खोथा नङा दा बिदि नङा दा बेखौहाय बेबायदि एकदम जुक्ति गैयै बाथ्राखौ बुंनायखौ जों मोजां मोनाखै एसे फरामनिफ्रायबो बेखौ बिथांखौ बुंनो होनाय जेबो मोनसे खोथा गैया आदेश गैया दा केसनि बेलायाव गनाय गयि बे गासैबो आयेननि खोथा आयेनजों बियो गगोन बे सानसेब्लाबो दिनै गाबोनब्लाबो बे गनो हागौ बेखौ जोङो गोथौयै जोङो माखासे सिङाव माबायदि जादों बेखौ आं बुंनो थांला जों बेखौ मिथिनानै जोङो दङ आरो बेनि उनाव जेनाखि इमप्लिमेन्टनि खोथा बुंदों बिथाङा इमप्लिमेन्टखौहाय बिथाङा एसेबां बुंनो गोरोंब्ला बिथाङा मावनानै मानो देखायाखैब्ला बिथाङाथ' मावना देखायनो हायो दिनै सोरखौबाथ' नोङो सैमा सोंनाय बायदि फौ बुंनानै जों बेखौ मिथिनानै जोङो दङ आरो बेनि उनाव जेनाखि इमप्लिमेन्टनि खोथा बुंदों बिथाङा इमप्लिमेन्टखौहाय बिथाङा एसेबां बुंनो गोरोंब्ला बिथाङा मावनानै मानो देखायाखैब्ला बिथाङाथ' मावना देखायनो हायो दिनै सोरखौबाथ' नोङो सैमा सोंनाय बायदि फौ बुंनानै प्रमद बर'आ दिनैहाय बिदि खोथा होदोंमोन बिदि बुंदोंमोन दिनै मानो मावफुङाखै इमप्लिमेन्ट हिसाबै इमप्लिमेन्टै जाबोगासिनो दङ गबिन्द बसुमतारीखौ रायदों बियो जाम्बा होननानै बे खोथाफोरखौ बायदिसिना बहुत खोथा बाहायो दा बेबायदिथ' खोथा नङा दिनैहाय गबिन्द सारा सासे बियो एनडिएफबि हिसाबै मोनसे फाउन्डार हिसाबै बियो दैदेनबोदों आफादखौ बियो गोदोनिफ्राय बियो सलायबोदों दिनै मोनसे परिबेसाव जोङो बर' हारिया दिनै सफैनो हादों दा बिथाङा जे सनमान होनांगौमोन खिन्थु बे सनमानखौ बे मिथिया दिनैहाय इमप्लिमेन्टनि खोथाया मा दिनैहाय जे 100टा इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङबा जोंहा क्लजफ्रा जेसेबां दङ बेखौ जों दिनैहाय सानसेयैनो जों मावनो हाजोबगोन नामा बेखौ सोरबा खालामनो हागोन नामा दिनैसिमाव आसामनि मोनसे फुल फ्लेजेड स्टेट जानायनि दिनैसिमावबो क्लजफ्रा दिनैहाय इमप्लिमेन्टेसन जानो थाङाखै दिनैसिमावबो दङ कय बोसोर जाखो आसामनि मोनसे फुल फ्लेजेड स्टेट मोनसे मोननाया दिनैसिमाव बेनो जेबो जायाखै दिनैहाय जोङो बिटिआरजों एकर्ड खालामनानैहाय दिनै जोङो 3 बोसोर जाजोबबावाखै नै सालायनाया दिनै गोबांथा माने दिनै क्लजफ्रा दिनै मावफुंजानाय जाबाय आरो दा बेफोरखौ लानानैहाय दिनैहाय सरकारा जुदि आस्ते मावलाङाब्ला दिनै सानसेनो जुदि जाजानो लुबैयोब्ला नोंथाङा सासे फिसाखौ फिसिनानैहाय नोङो 15 बोसोर 20 बोसोरनि उनावसो नोंथांनि फिसाया मेट्रिक फाइनाल हैगोन माबा मोनसे गेदेर मानसि जाहैगोन दिनैहाय एग्जाम्पल हिसाबै बे बाथ्राया फैयो आरो दिनै नोंथाङा सानसेयावनो जुदि इमप्लिमेन्टखौ जाजानो लुबैयोब्ला बे असम्भब दिनै जोङो बेवहाय मिथिलायनांगोन नोङो बुंनांगोन नों रायलायनांगोन माबायदि जानानै दङ मोनबेसे क्लजफ्रा जाफुंजाखो मावफुंजाखो दिनै मावबोगासिनो दङ दा बेखौ जोङो धैर्य थानांगोन जोङो मोजाङै जोङो धैर्य थालायनानै मोनसे मानसिया पेसेन्ट जानांगोन जोङो जुदि धैर्य थानानै जोङो बेफोरखौ नेलाना जुदि खामानिफोरखौ मावलायनायखौ जोङो सानलायलायाब्ला ज'यै जों गावजों गाव बिदिनो आबुल ताबुल बखिलायबाय थानानै जोंहा मा लाब दङ क्लज हिसाबै जाबाय थादों दिनै मावफुंजागासिनो दङ दिनैहाय जागासिनो दङ दिनै 3 बोसोरावहाय जुदि बेबायदि इसिबां गाज्रि जुदि दानो खोथा बुङोब्ला जोङो दिनै मारै सहायनानै जों थानो हानो दिनै गावजों गाव जोंहा मिलायनायानो गैयै बिदि मोनसे अबस्थायाव जों नुनानै दङ दा बिथाङा जे बेसेबां खामानि मावदों आफादाव बेखौ रायजो राजा मिथिखागौ बिथाङा दि बबे समनिफ्राय हाग्रायाव नांबोदों बेखौ रायजो राजा मिथिगौ बिथाङा बबे समनि नांग्रा गासिबो रायजो राजा मिथिगौ लानानै बुङा बिथाङा मोनसे एसे गियाननि मोनसे साननो गोरों हिसाबै माखासे पइन्टफोरखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ रायलायथों माने माखासे एकदम जयैनो खोथाफोर लानानै रायलायनाया बे बिराद मोनसे अजुक्ति आरोखि बियो माने बेखौ जों एकदम मोजां मोनाखै आरो दा बिथाङा सासे एनडिएफबि जानानै दिनैनिफ्राय बाथ्राखौ दाबाहायथों बिथाङा फार्स्ट अफ अल माने जयनिं जाथों आरो बिथाङा दे बहुत खोथा बुंबाय जोङो कयेक दिननि उनाव मोनसे पलिटिकेल पार्टिजों जोङो सामिल जागोन जयनिं जागोन जोङो सापर्ट खालामसिगोन बे खोथाखौ बिथाङा बुंदों दा बबेसे जागोन मिथिया बिथाङा दि सासे एनडिएफबि जानानै बुंबाय आरो फरामि जानानैबो बिथाङा बुंबाय बिथाङा फरामि मेम्बार एक्स एनडिएफबि बिथाङा अब्ला बिथाङा मा ग्राउन्डआव बुंदों जों बेखौ जेबो मिथिया दा बिथाङा बेबायदि गोदाव सोराव गावजों बेसेबां मा मानसि दं
दा बेखौ जों जेबो मिथिया दा बिथाङा गोबां खोथा बुंदों आरो बेयावहाय बुंबावदों बिथाङा दिनैहाय मोनसे फरायसा आफाद दङ फरायसा आफाद बिथांमोनखौ मोनसे ब्लेम होनायनि मोनसे माबा मोनसे फुनदेरनानै माबा मोनसे खोथा बुंनायनि बिहा मा हक दं दा जोंहा बेबायदिथ' बुंनांगौ खुनु जुक्तिनि खोथा गैया दा बे खोथाखौ बुंनो नाङा बिथाङा दिनै बिथांमोना मा मावदों मा मावा बिथांमोनखौ माखासे सन्देरलाबायनानै बिथांमोनाखौहाय माने सोरबा दिपेन बर'खौ सोरखौबा एबसुनि मानसिखौ बेबायदि खोथा माने आबुल थाबुल बखिनानै लाब गैया आरो दा नै बेबायदि खोथा बुंनाया सासे मानसिनि मोनसे मिनिंफुल बा मोजां बे मानसिया साननो गोरों जों बेखौहाय नुहुराखै आरो बेखौ बयबो मिथिगोन बिथाङा माने जेबो रोङा बिथाङा जेबो माने रोंगौथि गैया एबा साननो रोंनाय सासे मानसि नङा दिनै बे गोदाव सोराव बेबायदि मोनसे बाथ्रा बुंग्रा होननानै बिथांखौ बयबो सानगोन दा बेखौनो आं रायजो राजानिसिम मिथिहोयो बिथाङा जे माने बबे समनिफ्राय सासे एक्टिभ बा फुरा सासे मावथि आफादनि बबे समनिफ्राय मावबोदोंमोन बेखौ रायजो राजा मिथिखागौ दा बिथाङा गावखौ एक्स एनडिपि होनानै लानानै गोबां खोथा बुंदों दा आं बेखौनो लास्टआव आं बिथांखौ खावलायहरबावदों बिथाङा जाहाथे बे बाथ्राफोरखौ बुङा बिथाङा जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो जुदि बुङोब्ला मोनसे पलिटिकेल पार्टिजों थानानै बिथाङा बुंथों आरो हाबथों जों दिनैहाय बेबायदि खोथाफोरखौ बुङोब्ला जोंनि सायाव गोबां मोनसे सौग्रावलायनाया फैगोन बिथाङा जाहाथे बे खोथाखौ बुङा आं बिथांनिसिम बेखौनो आङो खावलायबाय